Dear friends, दिनै नोंथांमोननो स्पोकेन इंलिश क्लासाव आंनि स्पोकेन इंलिश क्लासाव बोरै जइन जानो बेनि सोमोन्दै बाथ्रा बुंनो नागिरदों। आं नोंथांमोननो बे क्लासखौ जइन जाब्लासो होनो हागोन, मानोना आङो बे आंनि स्पोकेन इंलिशनि भिडिअफोरखौ आङो पाब्लिक खालामनो हाया, मानोना बिराद एक्सपार्ट मानसिफोर दङ, बिराद फरेनार्स बायदि इंराजि रायनो हाग्रा मानसिफोर दङ। जोंनि इन्डियाननि इंलिशफोरखौ माने अरजानाय खुहाबनाय मोना, मोजां मोना, बा गावसोरनि बायदि जायाबा आंनि इंराजि फोरोंनाया, आंनि इंराजि बुंनायनि प्रनाउन्सिएशन, एक्शन, इन्टोनेशनफोरा बै मस्थ' गोरों खानायसो मानसिफोरनि बायदि जायाब्ला है नोंनि इंराजि रायनाया जाया, नोङो जेबो रोङा, नोंनि साउना जाया, नोंनिया ग्रामार भुल जायो, नोङो फोरोंनाङा, बायदि कमेन्ट आरो बिराद गोरों मानसि ओंखारो आरो। ओरैबा हले माबा मोनसे कम्पिटिसन, माबा मोनसे बिराद मोजां खामानिबा हले रावबो आवगायना फैया। सोरबा माबा मोनसे खामानि मावोबा है नोंनिया जायाखै, नोंनिया उमुक बायदि जानांगौ, नोंनिया तुमुक बायदि जानांगौ, नोंनिया साउना जायाखै, प्रनाउन्सिएशना जायाखै। आरे साउनालाय मा? आमेरिकानि साउना बेलेग, हा इंलेन्डनिया बेलेग, जापाननिया बेलेग, करियानफोरनिया बेलेग। नों होमबा आमेरिकानि मानसिया इंलेन्डनि बायदि जायाब्ला नों बुंनोसै नामा नोंनिया इंराजि बुंनाया जायाखै, जों बुंनोसै नामा? इंलेन्डनि मानसि सासेया आमेरिकानि बायदि इंराजि बुंनाया जायाखैब्ला सुरफोरा, उच्चारणफोरा, अब्लाना बुंनोसै नामा नोंनिया इंराजि रायनाया बुंनाया जायाखै, बुंनोसै नामा जों? बुङा। कान्ट्रि लाना कान्ट्रि, जायगा लाना जायगा इंराजि रायज्लायनायनि नेमखान्थि, इंराजि रायज्लायनायनि इन्टोनेशन, एक्शन, प्रनाउन्सिएशनफ्रा बेलेग बेलेग जाखागोन। इन्डियानियाबो बेलेग। दा बेबायदि बेनिखायनो खानैसो गोरों मानसिफोर ओंखारो, मानोना क्रिटिसाइज खालामोल' बिसोरो, आंनि इंराजि रायनायखौथ' जाखाथाराबो होनना बुंग्रा मानसि दोङो। बेनिखायनो मिनथावना बायदि मानसि थायो, जाम्बाबो मानसि थायो, एसे गोरोंबो मानसि थायो, आंनिख्रुइ बिराद गोरोंबो मानसि दोङो दिनै। आंथ' सिम्पोल जाम्बा टाइप, सिम्पोल मानसि, आं एसे एनै रोंगौ आरो एसे एनै रोंनायखौनो आङो आंनिख्रुइ खम रोंनाय मानसिफोरनो फोरोङो आरो आं आंनिख्रुइ बांसिन रोंनाय मानसिफोरनो आं फोरोङाथ'। आरो बै मानसिफ्रा आंनिख्रुइ बांसिन रोंनाय मानसिफ्रा आंनि भिडिअखौ मानो नायो? इंराजि स्पोकेन क्लासखौ नायनाङा ना, स्किप खालामनांगौ, स्किप खालामनांगौ साथिंगालि, नायनाङा। बिनि थाखायनो नों जाय भिडिअआ नोंनि थाखाय सुटेबोल बेखौसो नायनांगौ। बे इंराजि गोरोंफोरा, आंनिख्रुइ बांसिन गोरोंफोरा आंनि फोरोंनायखौलाय फालाय मानो नायनांगौ बेलाय? आंनिख्रुइ खम रोंनाय मानसिफ्रासो नायगोन। जायफ्रा आंनिफ्राय इंराजि बुंनाय सोलोंनो लुगैयो बै आंनि भिउवार्स आरो साबसक्राइबारफोरासो नाय आंनि भिडिअखौ। आंनिख्रुइ गोरों फरेननि बायदि इंराजि बुंनो रोंग्रा ओरै बुंनो रोंग्रा मानसिफोरा आंनि एलके प्रडाक्सन इउटुब चेनेलनि इंराजि फोरोंनायखौ माने नायनाङा। नाय बेलेगफोरखौ आल्टुं-फाल्टुंफोरखौ नाय, इन्टारेस्ट, इन्टारटेनमेन्ट मोनगोन। आंनि बे इंराजि फोरोंनायखौ नों रोंखागौबा मानो नायनो? दा जोंनिया ओरैबायदि किसुमान साथिया देरला पायत्रा मानसि थायो, माने इंराजि रायनायखौ फरेननि बायदि जाबासो इंराजि जानाय होनना बुङो आरो गाव रोंनाय बायदि जाबासो इंराजि नोंनिया जादों ओरै बुंगोन आरो। इसोरनि मथेबा माबायदि आं इंराजिनि बायदि बुंनो नांगौ आरो वाव दिस इज एलके प्रडाक्शन वेलकाम टु ओरै बुंनो हाबासो नोंनि इंराजि बुंनाया जादों। आरे वेलकाम टु एलके प्रडाक्शन इउटुब चेनेल, टुडे वी आर गोना डिसकास हाउ टु स्पिक इंलिश होनना बुंबा जालिया आरो नोंनिया इंराजि बुंनाया साउनानो जाया, बिनिया एक रोङानो, नों खेनाङालै इंराजि, आं लाजिनो ओंखारसै ओरै जाबाय आरो दानिया। थ' बिसा साथिया मानसि थायो, बेनिखायनो आङो आंनि स्पोकेन इंलिश क्लासखौ आङो पाब्लिक बानाया, मानोना बै किसुमान साथिया मानसिफ्रा क्रिटिसाइज खालामो आरो बिसोरो बायदि बुंलाबायनानै गोसोफोरखौ, नोंसोरनि गोसोखौबो डिसइन्टारेस्टिं खालामगोन। आंखौथ' हाया, आंनिया बिखा राजा सासे सानै जाम्था मानसिफ्रा आंखौ क्रिटिसाइज खालामनानै आंनि गोसोखौ, नैबे बिखा राजाखौ दुरबल खालामनो हाया। दा आं जिखौ मावना मोजां मोनो बेखौ मावगोन आं। सोरबा हागुरा पादुरा माने लालु पान्जा माबा मायबि बेफोर मानसिफ्रा आंनि गोसोखौ दुरबल खालामनो हाया। थ' बेनिखायनो आङो बेबायदि आंनि इउटुब चेनेलाव मोनसे जइन बटन ओंखारबाय साबस्क्राइबनि खाथियाव। बे जइन बटनाव थुनानै होयोब्ला सिङाव मोनथाम जइन जानाय अपसन फैगोन। सानि मोनसे साथाराव फैगोन प्रेक्टिकेल क्लास 299, बे मोनसेयाव प्रेक्टिकेल क्लास 2 आव थुनांगोन। सिङाव मोननै अपसन दङ, बेयाव नाङा, सिंनि मोननै अपसना एसे दाम बारा, 599 आरो 399 दङ। साथारनि खमथारखौ प्रेक्टिकेल क्लास 2 होननायाव 299 लिरनाय दं, बेयाव थुनानै हो।
बेयाव थुनानै होनाय लोगो लोगो सिङाव माने नोंथांनि ATM कार्डनि डिटेल्स बिगोन ATM कार्डनि डिटेल्स ATM कार्डनि 16 डिजिट नाम्बार एक्सपायारि डेट CVV नाम्बार ओमफ्राय नाम ब्रान्च माने एकाउन्ट नाम्बार हल्डारनि नाम ओमफ्राय सिङाव साबमिट दोङो ना अके दोङो जायखिजाया जि ओंखार सिङाव ओंखारगोन अके मोनसे ओंखारगोन जायखिजाया बेयाव थुनानै हो बेनिफ्राय OTP माबा माबि थांगोन बेखिनि प्रसेसखौ बानायबानो आंनि चेनेलाव जइन जानो हाबाय आरो आंनि चेनेलाव जइन जानो हानाय लोगो लोगो जाय मानसिफ्रा आंनि चेनेलाव बै जइन बटनाव थुनानै जइन जागोन आरो 299 रुपिस माने दानगोन अब्लासो बै स्टुडेन्टफ्रासो बै इन्टारेस्टेड मानसिफ्रासो आंनि स्पकेन इंलिश क्लासाव माने एटेन्ड जानो हागोन बा आंनि स्पकेन इंलिश क्लासखौ नुनो मोनगोन बा सोलोंनो हागोन आरो थ' बेखिनियानो फ्रेन्ड्स नोंथांमोना इन्टारेस्टेडब्लासो आङो जबरदस्ति खालामनो लुगैया मानोना आं आरो जि रोंगौ आं बेखौनो फोरोंनो लुगैगोन आङो बेखौनो फोरोंगोन आरो बेखौनो रोंहोनो नाजागोन आं खिन्थु गिबियावनो बुंनो नागिरदों आंनि इंराजि रायनाया इंलेन्डनि रखम जानाय नङा सिम्पल इन्डियान इंलिश आंनि बायदिनो नोंथांमोनाबो रोंगोन स' इट डाजन्ट मिन दैट एक्चुअलि द पर्सन हु केन स्पिक लाइक द प्रनाउन्सिएशन अफ American. We cannot say that this person is very expert in speaking English language, but the tune and pronunciation that I'm using this can also be considered as a spoken English. जाय बाथ्राखौ तारमाने इन्डियान मानसिफोरा रायज्लायो बेबो मोनसे रोखोमनि इंराजि इन्डियान लेंगुवेज आमेरिकान लेंगुवेज इंलेन्डनि लेंगुवेज जापानिसफोरनिखौथ' नों हमनो हाया आमेरिकानि बायदिबो जाया इंलेन्डनि बायदिबो जाया होमबा जों बुंनोसै नामा जापाननि इंलिश बुंनाया जाथारा होनना बुंनोसै नामा स' द language the way of language they are spoken varies from country to country, place to place. So it doesn't mean that actually it is not like that actually the person who is not speaking like the American, it doesn't mean that he is speaking wrong. No, this is the way of language that is spoken by the American people, and the pronunciation action of one country is different from other country. This is the way of language, and language in the language बुंनायनि मोनसे माबाखा सिस्टेमखा कान्ट्रि लाना कान्ट्रि जाय आरो जोंनियानो क'क्राझारनिया बेलेग ओइ अदालगुरिनिया बेलेग बाक्सानिया बेलेग चिरांनिया बेलेग लेंगुवेजआ जायगा लाना जायगा बे बेलेग जाखागोन बियो जोंनि बर' भाषायानो BTC आवनो जायगा लाना मोनब्रै डिस्ट्रिक्टनि लेंगुवेजआनो बेलेग बा इंराजिया मोनसे इन्टारनेशनेल लेंगुवेज आमेरिकानिजों इंलेन्डनिजों जापानिस जापानदो करियानदो माबायदि मिलायनो आरो इन्डियानदो माबायदि मिलाया डिफारेन्ट आरो बिनि ओंथिया बि नङा दे इंलिशनि बायदि इन्डियानि बायदि इंराजि बुङोबा नोंनिया इंराजिया जायाखै जापानिसनि एक्सनाव इंराजि बुङोब्ला नोंनिया जायाखै होनना बुंनोसै नामा स' एनिवे क्रिटिसाइज खालामग्राया खालामखायो खालामनो हो नोङो मा सोलोंनो लुगैयो नोङो सोरनिफ्राय मा रोंनो लुगैयो सोरनिफ्राय मा सोलोंनो हागोन बायदि नाङो बेखौनो गोसो होथाबना मावनांगोन थ' फ्रेन्ड्स बेखिनियानो आसा खालामबाय जायफ्रा इन्टारेस्टेड बिथांमोना आंनि इउटुब चेनेलाव जइन बटनाव थुनानै जइन जागोन 299 होनानै बिथांमोना आंनिफ्राय बेस्ट एफर्ट आं नाजागोन जिबायदि हायो आङो फोरोंनो नाजागोन आरो आंजों माने जायफ्रा जइन जागोन बिथांमोना आंजों प्रेक्टिकेलि इंराजियाव दे केन स्पिक इंलिश विथ मी एन्ड दोज पिपल हु जइन my YouTube channel and who wants to do the clutch and who join my YouTube channel, they will be able to do my spoken class and they will be able to watch my spoken class that I sometimes I'll come live and sometimes I'll upload video, already recorded video, and you'll be able to watch and learn many things from my video. Okay, so begin and say friends, see you next spoken class. Bye bye, see you next.